खुलुमबाय लोगोफोर आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फिन फैफिनलायबाय आङो दिनैहाय आर्थिंनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन दा गोबाङानो कनफिउज जायो आर्थिं ग्राउन्डिं आरो लाइटिं बे मोनथामनि गेजेराव गोबाङानो कनफिउज जायो दा बे मोनथामनिबो आङो नोंथांमोननो सुंथाबैनो फोरमायनो नाजागोन दा गिबियावनो आङो आर्थिंनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन दा आर्थिंआ मा जिनिस आर्थिं होननानै बुङोबा जोङो मा होननानै बुङो माने जोंनि जेनाखि एक्सट्रा कारेन्ट जों बेखौहाय हा सिङाव ग्राउन्ड खालामहरनाय नङा होमबा दा बेखौनो जों आर्थिं होननानै जोङो बुजियो गोरलै रावजों आरोना दा जों आर्थिंआ माखौ खालामो होननानै बुङोबा जेनेबा जोङो कारेन्टआवहाय मा होननानै बुङो बे जोंनि बे 3 पिन प्लागआवहाय मा दङ गोजौआवहाय मोनसे थायोना गोलावसिन आरो बे देरसिन मथासिन जायो आरोना बेयो दा बेयो जोङो मेसिननि बडिफोरखौ जों आर्थिं खालामनो थाखाय जों बेखौहाय होयो आरोना ओमफ्राय मेसिननि बडिफोरावबो जोङो बेखौ होयो दा बेथ' थांबाय बेथ' आर्थिं जाबाय दा मोनसेया जाहैबाय जोंना आर्थिंआ जाहैबाय जेनाखि जोंनि कारेन्ट खारबाय थानाय जेनाखि थार जेनेबा जों जे जिनिसजोंहाय जे कन्डाक्टरजों कारेन्टआ खारबाय थायो जों बेखौ जेब्ला हा सिङावहाय फबो हाजों फबो आर्थिंजों कानेक्ट खालामो जों बेखौ मा होननानै बुङोबा बेखौ जाहैबाय जों ग्राउन्डिं होननानै बुङो जेरखम जोङो ट्रान्सफर्मायावहाय मा जायो मिथिगौना लोगोफोर ट्रान्सफर्मायावहाय जोङो बे निउट्रेल दंना जों बे निउट्रेलखौहाय आर्थिंजों कानेक्ट खालामनानै होयो माने जों बे निउट्रेलजोंबोथ' कारेन्टआ रिभार्स कारेन्टआ खारलाङोना कारेन्ट जेनाखि आग्लायनाय कारेन्ट बे बेजों रिटार्न पार्ट बेजों थांफिन नालाय जों बे कारेन्टखौहाय मा खालामो आर्थिंजों कानेक्ट खालामनानै जों बेखौ ग्राउन्डिं खालामो दा बेखौहाय ग्राउन्डिं होननानै बुङो दा जोंनि न'आवहाय आर्थिं गायनायखौहाय जों माब्लाबाबो जोंनि जेनाखि आर्थिं ओमफ्राय बै जेनाखि निउट्रेल जों बेजों कानेक्ट खालामनो नाङा जों बिदि बे निउट्रेलखौ आर्थिंजों कानेक्ट खालामबा जोंनि न'आवहाय जोंनि कारेन्ट बिला बारा फैगोन मिथिबायना लोगोफोर दा जोङो ट्रान्सफर्मायावसो निउट्रेलखौहाय आर्थिंजों कानेक्ट खालामो दा बेखौ ग्राउन्डिं होननानै बुङो दा जोंना जाहैबाय आर्थिं दा आर्थिंआवहाय जोङो माब्लाबाबो न'नि आर्थिंआवहाय माब्लाबाबो जों ग्राउन्डिं खालामफानो नाङा जेनेबा जोङो निउट्रेलखौ जोङो फबफानो नाङा बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा होनना बुङो लाइटिं दा सारअन्थाइनि बोथोर नालाय अखा हानाय गुंग्रुं गांग्रां बयबो गियो नङा होमबा लोगोफोर आंबो गियो दा सारअन्थाइआथ' बिराद डेन्जार सारअन्थाइ गावबाय होनबाथाय ओरैबायदि हाइ फ्रिकुवेन्सिजोंहाय कारेन्टआ खारबोयोना लोगोफोर ओरैबायदि माने बुंनो नाङा आरोना जोंनि बे जों न'आव सावनाय कारेन्ट बै हाइ भल्टेज जेबो नङा आरोना बियो बै लाइटिंनि सायावहाय बे बिराद डेन्जार आरोना बियो दा जों बिनिफ्राय बोरै बासायगोन होननानै बुङोबा लोगोफोर जोङो दा न'आवहाय जों नर्माल आर्थिं गायोना जों दा बेजोंहाय जों बासायनो हाया लोगोफोर लाइटिंआ जाहैबाय आलादा जों लाइटिंनि थाखाय आलादा आर्थिं गायनांगौ मिथिबायना लोगोफोर लाइटिंनि थाखाय जों मा खालामनांगौ होननानै बुङोबा जोङो मोनसे एन्टेना बायदि मोनो जों कपारनि लहानि मोनसे एन्टेना मोनो आरोना कपारनि लहाफ्राथ' मोजां जाया आर्थिंनि थाखाय जों मा बाहायथारनांगौ होननानै बुङोबा कपार जोंनो एकदम फुल कपार नांथारगोन आरो जोङो लाइटिंनि बानायोबा जोङो फिसा फिसा थार मोनोना बे थारफोरजों जोंना सलिया माने मिथिबायना बे खनसे फ्रास थांजोबगोन बे एकदम खामजोबगोन बेनिखायनो जोंनो मा नांगोन मथा मोनसे थार मोनोना कपारनि जोंनो बेखौ नांगोन ओमफ्रायहाय जोङो मा नांगोन आर्थिं लाइटिंनि थाखाय मोनसे एक्सट्रा आर्थिं गायनांगोन जोङो बेनि कपारनि जानांगोन बे कपार प्लेटनि जानांगोन मिथिबायना लोगोफोर कपार प्लेटनि आर्थिं जाथारनांगोन बे लाइटिंआ मिथिबायना होमबासो जोङो बिनिफ्राय बासायनो हागोन मिथिबायना लोगोफोर जोङो जानला मोनला जेनेबा GI पाइपफोरजों बानायोबा जोङो बेनिफ्राय रैखाथि मोननाय नङा मिथिबायना लोगोफोर दा जोङो जोंनि लाइटिं गायनायावहाय बै एन्टेना खालामनायाव जोंनियावहाय लाइटिंआ नांमारदोंना नांमाराखै माने गावमारदोंना गावमाराखै जों बेखौ नायनो थाखाय जोङो मोनसे आजिखालि मा मोनो मोनसे फिसा डिभाइस मोनो आरोना जों बे डिभाइसखौ जों बायनानैबो जों लागायनो हायो जों बे डिभाइसखौ लागायोबा जों मा जागोन जोंनावहाय खनबेसे जोंनि बे एन्टेनायाव खनबेसे लाइटिं गावदों जोङो बेखौहाय साननो हागोन आरोना बेवहाय आङो दा नोंथांमोननि भिडिअआव देखायगोन बे डिभाइसखौहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा मा होननानै बुङो बेखौ लाइटिं एरेस्टर मिथिबायना लोगोफोर जोङो लाइटिं एरेस्टरखौ जोङो गायथारनांगोन मिथिबायना बेखौ जोङो थिं सायावहाय खालामनांगोन जोङो बे थिंखौहाय जोङो बेजों कानेक्ट खालामनो नाङा जों बाहाय मोनसे इन्सुलेट माबा खालामनानैसो जों होनांगोन आरोना बियो आरो कपारनि जाथारनांगोन मिथिबायना लोगोफोर लाइटिंनि थाखाय जों कपार बाहायथारनांगोन आरो आंनि हिसाबावथ' मोनसेल' आर्थिं गायनानै जाया लाइटिंनि थाखाय ओरैनो मोननै मोनथामसो जोङो सिरिसावहाय जोङो गायनांगोन आरोना आर्थिंखौहाय ससे दा आर्थिंखौ जों माबोरै गायगोन
गोबाङानो मिथिया आर्थिंखौ बोरै गायो, आर्थिं गायनायाव मा बाहायो, दा आर्थिंखौ जों माबायदि जायगायाव गायनांगौ जों बेखौ मिथिया। दा आं बेनि सोमोन्दैबो खोन्थागासिनो दं, नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय, होमबानो बुजिगोन। दा जोङो मा खालामनांगौ, आर्थिं गायनो थाखाय जोङो गिबियावनो जोङो मोनसे जायगाखौ बासिनानै ला आरोना। दा माबायदि जायगाखौ बासिनांगौ होननानै बुङोबा आर्थिंनि थाखाय जोङो मोनसे एसे सिदोमा जायगा, देम, जों बेबायदि जायगाखौसो बासिनानै बेयावसो जोङो आर्थिंखौ गायनांगौ, मिथिबायना लोगोफोर? सिदोमा जायगायावसो, एसे देम जायगायावसो आरोना, सिदोमा जानांगोन, मिथिबायना? माने बेयाव जेनाखि रेजिस्टेन्स बे एकदम ल' जाथारनांगौ नालाय। दा जोङो आर्थिं गायनायाव मा बाहायो होननानै बुङोबा जोङो गोरलै, जों बयबो मिथिगौ, खयला आरो संख्रि। दा खयला होननानै बुङोबा जोंना जेनाखि जोङो बन सुयोना, बन सावो, ओंखाम ओंख्रि सङो, दा बे बन खामखोन्दा जोंना बेनो खयला, मिथिबायना लोगोफोर? जोङो बेखौनो बाहायो। दा बेखौहाय जोङो गोरलैयैनो मोननो हायो, जोंनि बे खाजा सावग्रा दखानफोरनावहाय बे थायो आरोना, गोरलै जों बिसोरनिफ्राय मोनबोनो हायो। जों दा बेखौ बाहायनांगौ, मिथिबायना लोगोफोर? दा जोङो बेसे गोथौ हाखर जावनांगौ होननानै बुङोबा जोङो 7 फुट, खमसे खम जोङो 7 फुट गोथौ हाखर जाव। जेन'बा नोङो कपार प्लेटनि बानायबा नोङो बेखौहाय 7 फुट गोथौ फबथारनांगोन, आरो नोङो GI पाइपनि बानायबाबो जोङो बेखौहाय 7 फुट गोथौ हाखरखौ जावनांगोन जोङो। दा जोङो खयलाखौ बोरै होगोन होननानै बुङोबा जोङो लेयार बाय लेयारसो होनांगौ, मिथिबायना लोगोफोर? सिगाङाव जों खयला होदो, खयला होनानैहाय संख्रि एसे होदो, संख्रि होनानै ओमफ्राय जोङो सिगां प्लेटखौ बा बै नोंनि जेनाखि मा होननानै बुङो, GI पाइप, बेखौ हरदो, हरनानै ओमफ्राय जोङो एसे हा होदोलाय आरोना, एसे फबदो। बेनि उनावहाय जों मा खालामदोलाय, मा होननानै बुङो, खयला होदोलाय, खयला होनानै संख्रि होदोलाय, बिनि उनाव एसे हा होदोलाय, लेयार खालामदोलाय, बिनि उनावहाय खयला होदोलाय, संख्रि होदोलाय, ओमफ्राय हा होदोलाय, जों बेबायदिनो लेयार बाय लेयार खालामनांगौ, मिथिबायना लोगोफोर? अब्लासो जोंनि आर्थिङा हेभि जागोन। दा जों आर्थिंखौ बोरै चेक खालामगोन होननानै बुङोबा नोङो मोनसे 100 वाटनि कारेन्ट बाल्ब थरसे ला, बेखौथ' लागायनो रोंखागौ नङा होमबा? दा बेखौ जोङो सिगां जों फबखांजोब्बायना, फबखांजोबनानै जोङो मा खालामनांगौ, जोंनि जेनाखि बे आर्थिङावहाय जोङो बिनिफ्राय निउट्रेलखौ लानांगौ जोङो, ओमफ्रायहाय मोनसेखौ जोङो फेसनिफ्राय लानांगौ आरोना। निउट्रेलखौ जोङो निउट्रेलनिफ्राय लायाबालानो जों आर्थिंनिफ्रायसो लानांगौ दे लोगोफोर। ओमफ्रायहाय मोनसेखौहाय फेसाव सोदो, ओमफ्राय कारेन्ट बाल्बनि जोंनायखौ नायदो नों, बे 100 वाटनि कारेन्ट बाल्बा फुल जोंना जोङाखै बेखौ नायदो। जुदि फुल जोंदोंबा सानदो बे आर्थिङा खामानि होबाय, जुदि जोङाखैबा बे आर्थिङा खामानि गैया। दा माल्टिमिटारजों नायोबा भल्टेजाव होदो, दा माल्टिमिटारखौ भल्टेजाव होदो, भल्टेजाव होनानैहाय सिगां नोङो निउट्रेलजों फेसजों बेजों बेसेबां भल्टेज दं बेखौ नायग्रोदो। बिनि उनाव फेसजों आर्थिंजों बेसेबां भल्टेज जादों बेखौ नायदो। गोसोआव ला, फेसजों आर्थिंजों बेसेबां भल्टेज जादों, निउट्रेलजों आर्थिंजोंबो एसेबांनो भल्टेज जानांगोन, मिथिबायना लोगोफोर? होमबासो बे आर्थिङा खामानि होगोन। आरो मा होननानै बुङो, जोंना फेसजों निउट्रेलजों जेसेबां मोनदोंना, ओमफ्राय आर्थिंजों फेसजों दानख'नानै बियो माइनास जाथारनांगोन, मिथिबायना? आरो नोङो मोनसे नायबाव, निउट्रेलजों आर्थिंजों मोनसे नायबाव आरोना नोङो भल्टेजावनो होनानैहाय, होमबा बेवहाय नोङो बेसेबां मोनदों बेखौ नाय। जुदि बेवहाय 1, 2 मोनदोंबा बे आर्थिङा बारा मोजां जायाखै। दा बे बेसेबां मोननांगौ होननानै बुंबा 0.01 बेवहाय मोनहैनांगोन आरोना भल्टेजा, होमबासो बे आर्थिङा खामानि होगोन, मिथिबायना लोगोफोर? होमबासो बे आर्थिङा हेभि जागोन। जुदि बेवहाय बिदि जायाखैबाथ' बे खामानि होनाय नङा। दा सोरबा सोरबा इलेक्ट्रिसियाना कारेन्ट बाल्ब जोंहोनानै थाङो, मिथिबायना? कारेन्ट बाल्ब होबाय, फोनांबाय, जोंबाय आरोना, ओरै होनांबाय, मोनसे फेसाव होबाय, मोनसेखौहाय आर्थिङाव होबाय, जोंबाय, नै आर्थिङा जाबाय होननानै बुङो। दा जों बेबायदि खालामनाङा, मिथिबायना लोगोफोर? जोंनायाथ' जोंखागोन, बे एसेबाबो जोंखागोन, बे मिथिबायना लोगोफोर? दा बिनि जोंनायखौनो फुल भल्टेजाव जोंना जायाखै जों बेखौ नायनांगौ, आरो माल्टिमिटारजों जों चेक खालामनांगौ बिनि भल्टेजा बेसेबां जादों, बेसेबां जायाखै। बिसोर मोननैजों दानख'नानै जों बेसेबां थादों बेखौ नायनांगौ। बिसोर मोननैजों दानख'नानै 0 जाथारनांगोन बेयो, होमबासो बे आर्थिङा खामानि होगोन, मिथिबायना लोगोफोर? जुदि 0 जायाखैबा बे खामानि होनाय नङा। दा आर्थिंनि सोमोन्दै खोन्थानांगौबाथ' गोबां गोलाव भिडिअ जायो। दा गोबां गोलाव भिडिअ जायोबा नोंथांमोनहाबो नायनो बागोन, नङा होमबा? दा दंबावो आर्थिङा जोंखौ मारै बासायो, आर्थिंखौ जों मानि थाखाय गायनांगौ, बेफोरबो दंबावो आरोना। दा बेखौ आङो खोन्थाथ'ला। दा आङो सिगां आर्थिंखौ बोरै गायनांगौ बेखौल' खोन्थाबाय। जोंना आर्थिङा गाहायै जों मोननै रोखोमनि गायनो हायो, मोनसे पाइप आर्थिं, मोनसेया जाहैबाय फ्लेट आर्थिं, मिथिबायना लोगोफोर? आजिखालि रडबो मोनो, कपारनि रड, जों बेजोंबो बानायो। दा जोङो, आंथ' खोन्थाखाबाय, देम जायगायाव गायनांगौ, सिदोमा जायगायावहाय। ओमफ्रायहाय नोङो आर्थिंनि थाखाय, जोंनि नर्माल आर्थिंनि थाखाय जोङो GI पाइप बाहायनो हागोन नोङो, ओमफ्रायहाय कपार बाहायनो हागोन नों, कपार। ओमफ्रायहाय
लाइटिंनि थाखाय कभार जाथारनांगोन बेखौ गोसोआव ला आरो लाइटिंनि आर्थिं आरो जोंनि न'नि आर्थिं जेनेबा मेसिनफोरनि बडिफोरनि आर्थिं जों बेजों माब्लाबाबो कानेक्ट दा खालाम मिथिबायना लोगोफोर लाइटिंनि आर्थिंखौ जों एक्सट्रा गायनांगौ मिथिबायना आरो माब्लाबाबो गोसोआव लाखा लोगोफोर निउट्रेलखौहाय आर्थिंजों कानेक्ट दा खालाम जुदि निउट्रेलखौ आर्थिंजों कानेक्ट खालामोबा नोंनि कारेन्ट बिला बारा फैगोन मिथिबायना लोगोफोर बेखौ गोसोआव लाखा आरोना आरो जोङो न'नि ओरैनो बे आर्थिंजों जोङो बासायनो हाया लाइटिंनि थाखाय जों एक्सट्रा आर्थिं गायथारनांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो सिदोमा जायगायावहाय आरो जेब्ला बै GI5नि आर्थिं गायगोन ना बेथ' नर्मालसो जाखागोन नालाय बेखौ मा खालामनांगौ फलंना होनांगौ मिथिबायना लोगोफोर फलंनानै होनांगौ बे GI5खौ जोङो गुदुं खालामना होनांगौ माने दै गनो थाखाय ओमफ्रायहाय जोङो बेयावहाय आर्थिं गायनाय जायगायाव सम दै लुना होबाय थानांगौ जोङो बिदिनो सप्तायाव खनसे खननै जोङो आर्थिंआव दै लुना होबाय थानांगौ होमबासो बिनि आर्थ रेजिस्टेन्सआ खम जागोन नालाय जों जेसेबां हायो एसेबां आर्थ रेजिस्टेन्सखौ खमायनांगौ मिथिबायना लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि बै कारेन्टखौ बे आर्थिंनि जोंनि जेनाखि खयला संख्रि बे कपार प्लेट बे बोनो हानाय जानांगोन आरोना बोनो हानाय जानांगोन बे एकदमबारे खुनु रेजिस्टेन्सआनो थानो नाङा माने बोना लानानै बे जोंनि बे एक्सेस कारेन्टखौ हा सिङाव हरथारनांगोन बे ग्राउन्ड खालामथारनांगोन बे होमबासो बे आर्थिंआ खामानि होगोन मिथिबायना लोगोफोर होमबासो जोङो सेफ जागोन मिथिबायना दा बेनिखायनो जों आर्थिं गायनाया गोनांथार आर्थिं गायबासो जोंनि मेसिन टिसिनफ्राबो मोजां गोबाव जोरगोन मानसिफ्राबो सेफ जागोन मिथिबायना लोगोफोर ओंखायनो जों आर्थिं गायनाया गोनांथार दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आर्थिंनि सोमोन्दैथ' गोबां गोलाव जायो भिडिअआ बानायबा गोबां दङ आरोना दा बेखिनिखौनो